खुलुमबाय। तारिखा जाबाय 23 आगस्ट 2024 शुक्रबार। माखासे बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे सुबुंफोरा सियालजों गाग्लोबजादों। नर्थ गुवाहाटीआव सियालनि उदखार। सियालजों गाग्लोबजानानै 8 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। गाग्लोबजानायफोरनि मुङा जाबाय परमानन्द बर', भारती बर', रन्जन बर', रामसिं उफे आरो गुबुन 4नि मुंखौ रिपर्ट खालामनाय जायाखै आरो जाथायनि उनाव जोखोम जानायफोरखौ एम्स हस्पिटालाव लांनाय जादों। मैया बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 900 टेट फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ राननानै होनाय जाबाय। एलपि एसिस्टेन्ट टिचारनि मासियाव 369 असमिया मिडियामनि, 258 बर' मिडियामनि, 14 बाङालि मिडियामनि आरो 2 हिन्दी मिडियामनि आरो इउपि एसिस्टेन्ट टिचारनि मासियाव 83 असमिया मिडियामनि आर्ट्सनि, 21 साइन्स असमिया मिडियामनि, 36 हिन्दी असमिया, 94 बर' आर्ट्सनि, 8 बर' साइन्सनि, 8 बाङालि आर्ट्सनि, 2 बाङालि साइन्सनि, 8 हिन्दी आर्ट्सनि आरो 2 हिन्दी साइन्सनि। आसामनि टिभि निउज चेनेल सेटेलाइट चेनेलनि सासे रिपर्टारा नगावनि भुगेश्वरी फुकननि सिभिल हस्पिटालनि सासे आइजो डक्टरखौ मिसबिहेभ एबा गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय रिपर्टारनि मुङा जाबाय दुलेन बरा। दुलेन बराया आइजो डक्टरनिफ्राय स्टक मार्केट शेयार मार्केटआव इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय 6 लाख रांखौ 2 दाननि उनाव हरफिनगोन होननानै लादोंमोन। नाथाय 2 दान जासेनि उनावबो दुलेन बराया रांखौ हरनो हायाखैमोन आरो आइजोआ गावनि मोननांगौ रांखौ बिगासिनो दंमोन। नाथाय आइजोनो दुलेन बराया रिपर्टारा हरनो हायैनि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो सिगिनानै दोनबोगासिनो दंमोन आरो बेनि उनाव दुलेन बराया खारखोमानोबो नाजादोंमोन। उनाव पुलिसआ गासैबो जाथायखौ मिथियो आरो दुलेन बराखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जायो। त्रिपुरायाव दैबाना, आलाय सिलाय आरो सिलिंखार। त्रिपुरायाव गोबां अखा हानानै दैबाना जागासिनो दङ आरो दैबाना जानाय जाथायाव 10 सुबुङा जिउ गोमाबाय। साउथ त्रिपुरा, गमाति आरो कावाइ जिल्लायाव बांसिनै थैदों आरो बै दैबानाजों 6600 नखरा गाव गावनि न'खौ गारनानै रिलिफ केम्पआव थानांगौ जादों आरो गासै 1000नि बांसिन न'फोरा खहा जाबाय। आन्ध्र प्रदेशआव फार्माकिउटिकेल इउनिट कम्पानियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों, ब्लास्ट जादों आरो बे जाथायाव 17 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। अरजों खामथाब जानानै जिउ गोमानांगौ जादों आरो गुबुन 33 सुबुङा जोखोम जादों। मोब्लिबनि माखासे जेंनानि थाखाय ब्लास्ट जानायाव बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथाया बोरै जामारनाय बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव एर'प्लेन क्रसिं साखाथिनि बिल्डिंआव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि बयफ्रेन्डजों नांलाय खमलाय जानायनि उनाव बिल्डिंनिफ्राय कचिं सेन्टार लाग्रा जायगानिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लाया कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय साखाफारा खालामगासिनो दंमोन आरो जाथाया जाखांनायनि उनाव बिनि बयफ्रेन्डा सौरभ सिंहखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जादों। मणिपुरनि इस्ट इम्फलाव स्टेट आरो सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्सआ जयन्ट अपारेसन खालामनानै केसिपि कांग्लेकपाक कमिउनिस्ट पार्टिनि 2 मेम्बारखौ एरेस्ट खालामदों। सासेया हौवा मानसि आरो सासेया आइजो मानसि आरो बिसोरनिफ्राय किडनेप खालामनानै लांजानाय सासे मानसिखौबो रैखा खालामनो हादों। लोगोसे किडनेप खालामनायाव बाहायनाय गारिबो हमनो हादों। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय माइबाम प्रिया देवी 31 बोसोर बैसोनि आरो कंजेमबाम नरेन्द्र 31 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।